खुलुमबाय नोंथांमोन गावनि मोनसे गोदान भिडिअ खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय सोरबा सोरबाफोर गोदानै दिनैसो नुजेनोमा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै भिडिअखौ नायनानै लाइक कमेन्ट गालांबानो जाबाय फुंनि सम आरो दिनैनिफ्राय स्कुलाव थांजेनबाय दाख्लैनिफ्रायनो खुलिदोंमोन ओमफ्राय मैया थाङासै फिसाजोआ माने बिराद स्ट्रिक्ट होनांगोन ना मानांगोनथाय आरोना दिल्लीफोराव बिदि सार्टिफिकेट बियामोन आरो एप्लिकेशन मेडिकेल सार्टिफिकेट बिलायो आरो तो बिदिनो माने हस्पिटालाव एडमिटमोन मामिनमोन बिदि होननानै बिदि मेडिकेल सार्टिफिकेट बानायनानै लांनांगौ आरो तो बेखौ बानायनानै लायाखैमोन बिफायाबो बिफा ओमफ्राय फिसाजोआथ' बिदिनो गियो नालाय मास्टरखौ जेनेबा एसे बुंजानो माजानो गियो बेखायनो थाङाखैमोन मैया ओमफ्राय दिनैनिफ्राय थांजेनबाय आरो बोरायाबो गावबो थांदों मा होनो हस्पिटालाव आरो खामानियाव दासो ओंखारलांखाबाय बाबानि माबा माबि एसे पस्टिंनि माबा माबि खालामहैदों आरो अखायाबो अखा आरो मा होननांगौ नै माने रेनकटआनो हामाखै आरोना बेग बानानै माबाबाथाय हामा ओमफ्राय बेखायनो साथासो लांबाय आरो अखायाबो जेनेबा बांद्राय सिखाया फिसा फिसा हायो नालाय दाबो हागासिनो नै मा होननांगौथाय बार खेबसे फिउ फैसिगोन अखा हासिगोन ओमफ्राय नै गैलालाय बिदिनो दुंनोनो रोंला आरो सामफ्रामबो बिदिनो जागासिनो एसे बादबसो मोनलायलांबाय आं सामफ्रामबो ओरैनोलाय थानोलाय मोजां ओमफ्राय नै लोगोफोर नोंथांमोना नुदोंना माने दाख्लै न'निफ्राय जारि लाबोदोंमोन ओमफ्राय बियो बिबार बारनानै बिदि सिरिनानै बिदि गोदान रजबोफिनबाय आरो नै जि मोजां बोथिसे ओंखारगोन ना ओंखारा देरबा ओमफ्राय माबायाबो टिफिनाबो गोदानसो बायनांबाय दाख्लै न'आव थांबा सुथि थांबा ओरैनो रुथि मोननै मोनथाम बानायनानै लांदोंमोन नालाय बावबोबाय आरोना बिबैमोननाव दाख्लै गोदानसो बायलायबाय 450 थाखानि बे सिंनिमोन ओमफ्राय बे एसे लादाम दाम गिदिरद्राय ना बेखायनो दोनबाय बेखौ ओमफ्राय फिसाखौ हरबाय आरो बै न'आव लांनायनि लोगोखौ आयौ बयाम सिङावलाय मा एम्फौ थायोलै दालियावलाय ओमफ्राय नै लोगोफोर एम्फौ नुनायखि आं दालिखौ ओरैनो एसे गुदुं खालामबाय आरो आङो मालाबा सोरबा खोन्थादोंमोन आरो दालिफोरखौ बिदि एम्फौ जाबा एसे गुदुं खालामनांगौ होननानै नंखायना नंगौ जायालायनो बारा गोबाव जाजाखाया होमबाबो एम्फौ थाबा एसे मोनजाबायदां मोनोना सुनायफोरावबो खारोना खारा बेखायनो आं एसे फुदुंनानै जावनोसै आरो ओमफ्राय दहाय फुङाव संदोंमोन नै माबा सिमला मिर्च आलु ओमफ्राय टमेट' होनानै आरो हरबाय बेखौनो मामिनो दा एसे थाबावबाय दुगैखांलायबाय मावखांलायबाय दांखांलायबाय दायो जालुग्रा जालायबाय आरोना ओमफ्राय मा होनो ओंखाम ओंख्रि संनोसै लोगोफोर दालि संसै ओंखाम संसै भाजायाबो एसे दं ओमफ्राय मा होनो मैयानि मोनानि ना ओमफ्राय सुखा मैगं ओंख्रिमोन बियो दङ जेबो दालिजों ओंखामल' जाननानै लानोसै टाइमा बारा जायाखै दिनै थाब सिखारबाय नालाय नङाबाथ' दाबायदिबासो न' सिबनाय सुनाय जायोमोन दा मावखांबायानो आं फुङाव सिखारबाय नालाय नुदों फुङाव सिखारबा बेसेबां थारां बेरां जायो ओमफ्राय थ' लेट सिखारबानो लेट खामानि जायो आरोना जि गोबावसैमोन आपेल जायैया माने स्कुलाव हरनांगौ नालाय ओंखायनो आपेल लाबाय दस्रा फिथाइफोरखौथ' एसे जाय राफोदफोर थायो बेफोर ओमफ्राय लोगोफोर बेखौ बोखाराखै बार्थडे मोनसे दंबावो र' बावथाराखै बावथारला आरो बेखायनो बोखारथ'वासै आरोना बिदि खालामथ'नानै दोनथ'बाय फट' गारि लाबोनांगोन ना जागायलायबाय सानसुनि ओमफ्राय बिदिनो गाइखेर गानबाय आङो लोंलायथारनोसैलाय आरो उखैथारलायबायनो आं बिदिनो सारायावनो संगोन दिनै हाथाय बाजाराव स्राय थांलायनोसै ने थांनो जोङो हाथाय फामै जानो हाथाय खेबैसो नस्थ' जायो हाथायानो देख्रुबजोबनानैसो लानो लुबैबाय फैगोन बाबाया फै बाबा नों थाब थाबायनो हायाना ओमफ्राय लोगोफोर नै माबानानै ससे फैबाय गारियानो पामचार लिकसो जानानै होबाय बोराया बैथिं फाहामहैदोंमोन जों बेयाव गसंनानै दंमोन आरोना ओमफ्राय ओरैबो जाया ओरैबो जाया ओरैबो फाहामना बैथिंबो फाहामा टाइम जाबाय नालाय हनै बिफा फिसा माबायदि थांदों
ओमफ्राय नैयाव मोनसे फाहामग्रा दंमोन आरो बेयावनो फाहामहोफैबाय साइकेल बिबावबायसो नों फिसालाया साइकेल दखान नुनानै सान्दुं मोन्दों बाबा सान्दुं जाखांबाय लोंखांबाय आं दासो जादों दहायनो बोराया जानानै थांखांबाय संलांखादोंमोन नालाय आङो 11था साराय 11थायाव थांदोंमोन ओमफ्राय हाथाइनि केबाथ' गफिनबावबाय लोगोफोर दाख्लै लगायहैनाया ओमफ्राय दायो बाहेरायावनो थांदोंमोन आरो ओमफ्राय दाख्लैयो केबाल' गदोंमोन ओमफ्राय एबारनाबा सिंनि मसालायानो गबाय आरोना जाय रुट केनेल खालामदोंमोन बिनि माबा मसालायानो गबाय ओमफ्राय दा बे केबाबो एसे नस्थ' जाबाय होननानै गोदान बानायनो थिनबाय आरो ओमफ्राय नांगौनो 11,000 लोगोफोर मा खालामनो समखौनो मोना हौवाया आर्मि हस्पिटालाव लांनोबो सानसे नांगौ ओमफ्राय आरो बिदि हाथाइनि ट्रिटमेन्ट खालामबाथाय आरो साननैजों सानथामजों बिदि लेंहरबाय थायो आरोना थ' बिदिनोसै सम मोना दायो अबाव बानायनाय जायो दाथ' फैबाय जोङो खामानियाबो जाबोआसै माने थाखा फैसानि खोथा नालाय नङा होमबा दाख्लैसो न'आव थांनानै फैनायनि खोथा न'आव लांदां खाबनानै फैजोबखायो ओमफ्राय केबखौ बानायहोबा 11,000 नांगौ होनबाय ओमफ्राय दा बेलासियाव नायहैफिनसै दा सानथ'नोसै आरो जों आर्मि हस्पिटालाव थांनो ना बेयाव बाहेरायाव बानायनो रग'आव थांसिगोनलाय आरोना बानायहोमारोबाथ' ओमफ्राय जायासै बेबो माने बोरैबा दिनै गावनो टाइमखौनो मोना लोगोफोर बेयाव थांनो होनबाबो खेबसेल' लांनो हागोन ओमफ्राय बार बार लांबाय थानो हायाना बेखायनो नोंखायसो बायदि मोनो आरोना आङो दा हाथाय गैयाबा माजों जागोन लोगोफोर आङो सिन्था जादों आरोना एसे हामलुंग्लं नुलायदों नामा दाख्लैबो बार्थडेफोराव एथबां जेबोथ' जायाखै ओमफ्राय बेखौनो गोसोखाङो आरोना फैसा थांलायसिगोन खिं बेखौ लायोनो आरो दहायबो दोनलांनो मोनिनि जि गाबबाय दायो लायनो र' एसे ओरैनो गाहायसिमल' दोनलांनो फै गाननानै फैदो फैसिगौसो दां आब'आ फैदो ओरैनो फै जुथा गाननानै थुलाराम जि गाबबाय दहायबो दिनै थांजेननाय नालाय फै ओमफ्राय जेनेबा गावहा बेगसो थिखोबोनो हागोन आरोखि जि सेंग्रा देरनाय भगबान गाहायाव थांनो मानो बिराद लुबैयो आरो ओमफ्रायसो गेलेनो थांनो मोनबाय जि खुसि जाखायो वाकिं थांनो होनबाबो बिराद मोजां मोनो आरोना बे न' सिङावनो थाबाय थायो नालायथ' बायो खोमा आरो सम गाहायाव थांनो मोनगौबा खालामबाय थायो सेंग्रा देरला फैयाखै बेयावनो थाथ'दो दे बेयावनो फैगोन नै मालाय आखाइ हमलायबावबायसो ओमफ्राय दा न'आव सौहैबानो नांलाय खमलाय जागोन आरोना दसेखिनिल' ओमफ्राय खाथिनियाबो बिब' फंबायमोन नालाय थ' बेहाबो खोन्थागासिनो आरो देरबा बेबो बिदिनो जागोन गावनि फंबाय बायदि दुस्थ' जागोन आंखौ डिस्टार्ब खालामगोन होननानै बुंगासिनोमोन आरोना चलो फुदो मेंबाय लायग्रालायनो साथायालाय